खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों मोनसे खोब मोजां स्टोरी, जाय स्टोरीखौ आङो ससियेल मिडियानिफ्रायनो लाबोनाय बा बेयावनो मोननाय आरो जोबोद मोजां स्टोरी। नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम आरो आसा खालामो आं स्टोरीखौ नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै। आरो बे स्टोरीया जाहैबाय पूजा आरो राहुल मुंनि सासे लाइमोन आरो सासे सेंग्रानि। बिसोरो उन्दै समनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय आरो बयबो मिथिगौ बिसोरनि रिलेशनखौ। आरो सानसेखालि बिदिनो मोनानि समाव बेरायनो थाङो सानैबो। आरो बेरायनो थांनायाव सानैबो गोबाव सम दैमानि फाराव जनानै रायज्लायबायदोंमोन। आरो बै रायज्लायबाय थानायावनो बै पूजाया राहुलनाव सोङो जे जुदि आंखौ जोंहानि न'खरनि मानसिफोरा गुबुन हौवाजों हाबा हरोबा नों मा खालामगोन? बिदि बुंनायाव राहुला बिनि मोखाङाव नायो आरो नायनानै बुङो, मा आरो खालामनो, आं नोंखौ बावलांगोन। खोब सिम्पलै बे एन्सारखौ होनायनि उनाव बै पूजाया एसे रागा जोंनाय बायदि जायो आरो बिनिखौ फ्राय उल्था मोखां जानानै बियो जना थायो। आरो दसे उनाव राहुला बिनिथिं नायहरना बुंफिनो, बेयाव नोङो रागा जोंनो गोनां जेबो बाथ्रा गैया। अरिजिनेल बाथ्राया बेनो दि आं नोंखौ जेसेबां थाबनो बावगारगोन बिनिख्रुइबो थाबसिन नोङो आंखौ बावगारगोन। आरो बे बाथ्राया एकदम थार। आरो नों जुदि बुजिना मोनाखैबा दाबो नोंनो आं खोन्थानि। बिदि बुंनायाव बै पूजाया बुङो, दे नाय खोन्थानाय, आंखौ बुजायनाय, माबोरै आं नोंखौ बावगारगोन। बिदि बुंनायाव राहुला खोब गोलावै हां लानानै बियो बुङो, हमनानै ला नोंहा दिनै हाबा जाबाय आरो नोङो सासे हिन्जाव गोदान। नोङो गानै जोमै सना गना दख'ना गोदान गाननानै मेकआपजों दाफबजोबनाय आरो लोगोसे मानसिफोरनि भिराव नोंखौ बयबो सेलफि लानो थांगोन बा मानसिफोरनि होंगो दोंगोनि गेजेराव नोङो आंखौ गोसोखांनो थाखाय नोंहा समानो मोननाय नङा इखालि। आरो इखैजा आं नोंनि जुलिनि खबरखौ मोननानै आङो जुमाय सेरेब लोंनानै जेखै मेखैनो गिदिंलाबायगोन, फाग्ला बायदि गारिफोरखौ साखावलाबायगोन बा आङो जेराव मेरावनो जोलाबायगोन आरो मानसिफोरखौ बुंगोन होख्राव होख्राव, जेब्लाबो मोजां मोनलायना, जेब्लाबो गोसो थोलायनाङा। आरो नोंखौ रायहोलांगोन आङो, नों सासे फोथाय खेबस' होननानै। आरो माब्लाबा आं नोंनि बाथ्रा जुदि गोसोआव गोलैयोबा आङो आंनि लोगोफोरजों लोगो नांनानै माब्लाबा बै लोगोफोरजों गाबफागोनबो आङो। आरो नों एखैजा नोंनि जि फेमिलिफोरनि जि बेस्थ' खामानिनि बेस्थ'आव नोङो गेजेर गेजेर आंखौ गोसोआव गोलैगोनबाबो नोङो जेबो बुंथिनो हानाय नङा बा नोङो बेफोरबायदि जेबो खामानि मावनो हानाय नङा। नोङो नोंनि जि दायित्व बै न'खराव बेखौ नोङो मावथारनांगोनानो। आरो आं नोंखौ बावनो थाखाय फाग्ला बायदि गिदिंलाबायगोन। लोगोफोरखौ आं बुंगोन जेब्लाबो गोसो थोलायनाङा, जेब्लाबो रावखौबो मोजां मोनलायनाङा, जिबना बरबाद जालांगोन। आरो बिदिनो आंबो लामा नागिरगोन माबोरै बे लामानिफ्राय आङो खारग'बोनो हागोन होननानै। आरो बिदिनो नोंबो समजों नोंनि हौवाजों हानिमुनाव थांगोन। आरो लोगोसे नोङो गेजेर गेजेर माब्लाबा आंनि बाथ्रा गोसोआव गोलैबाबो नोङो आंनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबगोन आंखौ मोजाङै थाथों होननानै। बिनि अनगा नोङो जेबो खालामनो हानाय नङा। आंबो निजेनि लाइफखौ मोजां खालामनो थाखाय नोंखौ बावनो नाजानानै आङो गुबुन खामानिफोर नागिरगोन, साख्रिफोर नागिरगोन। आरो माब्लाबा हराव नोंनि बाथ्रा गोसोआव गोलैनानै आङो हयथ' गाबगोनबो। आं मिथिगौ नों गेजेर गेजेर आंनि बाथ्रा गोसोआव गोलैगोन, नाथाय नों इसोरनि सिगाङाव आर'ज गाबगोन जे आंनि राहुला जाहाथे मोजाङै थायो, आंनि राहुलखौ जाहाथे मोजाङै लाखियो। आरो बिनि अनगा नों जेबो खालामनो हानाय नङा, जेबो नोङो साननो हानाय नङा। आरो बोसोरनैसो उनाव नोंबो गथ' गथायनि बिमा जागोन आरो नोंबो नोंनि हौवानि गथ' गथायनि सिन्थायावनो दिनफोरखौ काटायनांसिगोन। आरो लोगोसे आंबो सासे मोजां हिन्जाव नायनानै आंबो जुलि लानोसै आरो आंबो आंनि लाइफआव आङो बेस्थ' जानोसै। बे बाथ्राखौ खोनानानै पूजाया मेगन मोदै रथ' रथ' गनानै
बै राहुलनिथिं नायहरो आरो राहुलखौ सोङो अब्ला जोंनि लाइफआ बेयावनो जोबसिगोन नामा? बिदि बुंनायाव राहुला बुङो नङा नङा, जोंनि लाइफआ बेयावनो जोबा। माब्लाबा नोंबो नोंनि हौवाजों रागा जानानै माबाफोर नांलायलायनानै बिखालि नोङो आंनि बाथ्रा गोसोआव गोलैगोन आरो नों आंखौ जोबोद गोसोखांगोन। आरो आंबो बिदिनो आंनि हिन्जावजों माब्लाबा नांलायलायनानै माब्लाबा रागाफोर जानानै आंबो बिदिनो हराव नोंनि बाथ्रा जोबोद गोसोआव गोलैगोन। नोंनि गोदोनि जों मा रायज्लायदोंमोन, अबेयाव बेरायनो थांदोंमोन, बेफोर बाथ्राखौ जोबोद गोसोखांगोन। नाथाय बे गोसोखांनायखौ जों सानैबो सानैनि सिगाङाव बुंनो हाया आरो जों सानैनिबो हौवा हिन्जावनि सिगाङाव जोङो बुंथिनानै लानो हानाय नङा। आरो बे बाथ्रानि साखिया मात्र जोंनि इसोराल' थागोन, बिनि अनगा जोंनि मावनो गोनां जेबोआनो थानाय नङा। लोगोफोर, स्ट'रिखौ खोनानानै नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।